টপিটো মই হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ পৰা শিকিছোঁ এতিয়া হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই যেনেকৈ মুছলমানৰ ভোটটো বহুত পায় টুপি পিন্ধি ময়ো এইকাৰণে এতিয়া মানে টুপিটো পিন্ধি ঘূৰি আছোঁ যাতে আমাৰো দুটা চাৰিটা মুছলমানটো আৰু ভোটটো বাঢ়ে Hangmada sursai Hangmada sursai Shana habai gonai roze Tode thangdeni Shana habai gonai roze Tode thangdeni Jiwa bene sukhu dukhuni Jiwa bene sukhu dukhuni गानाथ' बहुत दुखु गोनां नङा होमब्ला दा मोजां आरो गोरबो बिखा गावफ्लेहोनो हानाय बे मोनसे चन्दन ब्रह्म सार बिथांनि देंखो आरो गोदै देंखो दिनै जाय गानखौ बिथाङा खनदों रोजाबदों नङा होमब्ला दिनै बयबो राजखान्थि हान्जानि गोरबो बिखायाव माब्लाबा नाङो आरो जाय राजनिति हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना माने भुले सुहुले माने गोरोन्थि लामायाव थांबाय आरो गब्रायबाय सिखारनो हायै अबस्थायाव फैबाय दा बैफोरबायदि अबस्थायाव थानांनाय समाव दिनै चन्दन ब्रह्म सार बिथांनि गाना माने गोरोबफ्लेथारदों आरो ओरैबायदि गोरोबफ्लेदों माने बुंनानै फोजोबनो हाया रायजो राजा नोंथांमोन दिनै इउपिपिएल दोलोनि अबस्था आरो इउपिपिएल दोलोआव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननि अबस्थाया दिनै चन्दन ब्रह्म सार बिथांनि गानजों गोरोबफ्लेनायखौ जों नुदों आरो दिनै बिथांमोना हांमा सुरदों मोनसे समाव चन्दन ब्रह्म सार बिथांमोना जोंनि बिटिसि काउन्सिलखौनो जोनोम होग्रा मानसि दा बबेबा मोनसे खेत्रआव बिथांमोना बिपिएफ दोलोखौ नागारनानै दिनै जाय बिटिसिखौ बिथांमोना सोरजिदों बे बिटिसिखौनो दिनै बिथांमोना फोजोबस्रांनायनि खामानिखौ गुबुनफोरजों लोगो जादों आरो दिनै रायजो राजाफोरनि अननाय मोनैयाव रायजो राजाफोरनि जेनाखि अनसायनाय मोनैयाव दिनै इउपिपिएल दोलोआ दिनै फेलें जादों आरो जेननो गोनां जादों आरो दा बेनो आरो दिनै आदा राकेश ब्रह्म बिथांखौबो फंनैसो बुंसै आरो दिनै बिथाङाबो ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव फैदों आरो बे गाज्रि अबस्थानिफ्राय माने बिथांमोना बारग'नो हानायखौ आं नुहुराखै आरो दिनै इउपिपिएल दोलोआ थारैनो जोबलांमारबाय आरो फैगोन इलेक्सननि उनाव बे इउपिपिएलनि मुङानो थागोन ना थाला जों बेखौनो सिन्था खालामनो गोनां जाबाय आरो रायजो राजा नोंथांमोन दा बिथांमोना 2020 मायथाइनिफ्राय सरखार सालायदोंमोन दा सरखार सालायनायाव दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि मा मोजां मावखो आरो रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै बिथांमोना मा बेबहार खालामखो आरो बिथांमोना बड'फानि मुं लानानै बड'फानि सान्थौ सानस्रिनि बाथ्राखौ लानानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोग्रा बै व्यक्तिफ्रा बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ दिनै थेर बेथेर खालामनानै बिथांमोना सरखार सालायबोदों दिनै बुहुमनि बर'फोरखौ फोजाखांनो हानाय मोनसे जोंनि बर'नि गोथार आफाद एबसुआ दिनै बाहागो लादों दिनै बाहागो लानायनि गेजेरावबो मुङावल' बड'फानि आदर्शखौ लानानै बिथांमोना खामानि मावनायफ्रा बड'फानि आदर्श सानस्रिफोरखौ थेर बेथेर खालामनायनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा नुदों दा बेफोरखौ गिनानै दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गिनाय मोनदों आरो बिथांमोनखौ जोबथायाव फेजेननो गोनां जादों आरो दा सिन्था खालामदो दिनै प्रमद बुन्दु बिथांनि बाथ्राखौबो दिनै बुहुमनि बर'फोरखौ फोजाख्रांनो हानाय बिथाङाबो सासे बिराद गिदिर दैदेनगिरिमोन मोनसे समाव प्रमद बर' बिथां होनबानो जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसो मोदोम जिउ माने बाज्ल'खाङोमोन गोसो मोदोमाव मोनबेसे खोमोन दं गसंख्राङोमोन दा दिनै बैफोरबायदि नेथाया दिनै फैयै फैयै जोंनि बर' हारिनि भबिसत आरो बिटिसिनि भबिसतखौ दिनै बबे लामाजों लांदों दा बेसो साननो गोनां आरो दा मुङावल' बड'फानि आदर्श बुंबाय थादों
मुङावल' होनबाय थादों बिथांमोना खौसे जानांगौ नाथाय सरखार फैनायनि उनाव बिथांमोना जोंनि बर' हारिखौनो थेर बेथेर खालामनाय बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि लिडारफोरखौनो सेरखाय बेरखाय खालामनाय दा बेफोरबायदि अबस्थाफोरखौ नुदों आरो दा दिनै बेफोरखौ बुंनानैथ' फोजोबनो हाया दा जिखुनु मा बुंनो नङा होमब्ला दिनै जाय समफोरजों UPPL दोलो प्रमद बुन्दु बिथांनि दोलोआ दिनै सौग्राव नांदों आरो फस्थायनांदों बिथांमोना ओरैबायदि फस्थायदों माने बे फस्थायनायावनो बिथांमोना जोब्बाय होननानै जों साननांगोन आरो जिखुनु लोगोफोर जोंनि हारिनि गिदिर दैदेनगिरिफ्रा माब्लाबा बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैयोब्ला दुखु मोनो आरो दुखुआथ' मोनगोन नङा होमब्ला अब्लाबो बबेबा खेथ्रआव सोंखारिनांगोन रायनांगोन आरो दिनै आं सानो UPPL दोलोआ हाजारखि जुजि बारहुंखा बारनाय सारअन्थाइ गावनायफोरबायदि अब्लाबो बे सरखारा जोंनि BTC आव फैगोनखौ आं नुहुराखै दा बुंनो गोनां बाथ्राया बेनो बिथांमोना 5 बोसोर सरखार सालायनायाव बाहागो राननायखौ जों नुदों सरखारनिफ्राय बाहागो राननायनि अबस्थाया जाय सरखाराव थाया बेफोर जेबो मोना जाय सरखारजों सिथाबनानै थागोन बेफोरसो UPPL सरखारनिफ्राय न' बां बायदिसिनाफोरखौ मोनगोन होनलायनाय बाहागो राननाय अबस्थाखौ नुदों आरो नङा होमब्ला खिन्थु दिनैनि दिनाव BPF दोलोनि सरखार फैनायनि लोगो लोगो दिनै BPF दोलोआ रायजोफोरखौ बाहागो रानलायालासिनो नों UPPL नों BPF नों माबा माबि भाग होननानै बाहागो रानलायालासिनो दिनैनि दिनाव सरखार फैनायनि उनाव बयनोबो सरखारनि मोननांगौ मोनथायफोरखौ दिनै रायजोफ्रा मोनगासिनो दं दा बेखौनो सिन्था खालामदो रायजो नोंथांमोन दिनै लिडार क्वालिटिया सोरना मोजां सोर लिडारनि क्वालिटिया हारिखौ दैदेननायाव फेलें जायाखै आरो हारिखौ दैदेननायाव हारिया रैखाथि दं जों बेखौ सिन्था खालामनांगोन दिनै प्रमद बुन्दु बिथाङा जुदि हारिनि फारसे साननाय दंमोनब्ला बर' फिसानि फारसे साननाय दंमोनब्ला दिनै बिथांमोना सरखाराव थानानै नों UPPL नों BPF नों कंग्रेस नों माबा माबि भाग राननाय नङामोन आरो बिथांमोनाबो दानि BPF सरखार बायदि माने बयनोबो सरखारनि मोननांगौ सुबिदाखौ बयनोबो होगौमोन नाथाय बिथांमोननि दिनाव जाय UPPL आवल' थायो माने बेल' मोनगोन होननानै बै UG ब्रह्म बिथांमोन आरो गोबां UPPL नि गिदिर नेताफ्रानो बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो BPF दोलोनि गिदिर दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जोंनि रायजोफोरनि गेजेराव भाग रानलायनाय सम आरो थासारिफोरखौ जों दासिमबो नुवाखै रायजो नोंथांमोन बिदिब्ला लिडार क्वालिटिया सोरना बेस्ट हाग्रामा महिलारी सार ना प्रमद बुन्दु बिथां थेंक इउ लोगोफोर